बे दन्दरा बेयाव माबोरै फैखो दहाय आं फैब्ला गैयामोननो माथो ना आंनि मेगनासो गाज्रि जाबाय नामा नाथाय आंथ' दहाय बेयावनो दसे जिरायलांदों मा मैया जाखो बिदिब्ला आं थांना नायनाया गाहाम जागोन नामा र' थांनानै नायथारनि आं माथो दं बे दन्दर सिङाव मानो दै थ' गोबाव जाबोआ जासुला नै माथो बनखौनो लाबोआसै हाग्रायाव बन लायनो थांनाया बनखौनो लाबोआसै माथो थ'ग्राब गोबाव बबेयाव थांदोंमोन आरो बनखौ लाबोआसै रुवाखौबो लाबोआसै ओइ जासुला नोंजों रायलायगासिनो दं आं मा मुर्ति बायदि थाबाय थाखो बे गथ'आ मा जाबोखो दिनैलाय एसेबां रायबाय आं थेवबो जेबो बुङासै नाथाय बेथ' बिदि खालामफेरामोन दिनै मानसिखौ सोलायनाय नांदों लोमजानाय साजानायसो जादों नामा बाबु मोना थाइजौ जानो नामा जोबोर गोदै जाना नायनो नामा जानायाथ' जानो लुगैदों नाथाय जोंनाव फैसा गैया जों बायनो हानाय नङा जेबो नङा आं नोंसोरनो थाइसे ओरैनो होगोन फैसा नांलाया दे थारैनो नोंथाङा जोंनो ओरैनो होगोन औ ओरैनो होगोन आंनाव जोबोर गिदिर थाइजौनि बागान दं जेराव गोबां गोमोन थाइजौ दं नोंसोर थांनानै नायहैनो नामा आंजों नोंसोर आंनि बागानाव थांना जेसेबां थाइजौ जायो जानो हागोन सयथिबो जोंखौ लांमारगोन नाथाय दिनै जों थांनो हानाय नंला दायो बेलासि जाबाय जों गुबुन सानाव थांगोन जेबो नङा गाबोन आं फुङावनो फैगोन अब्ला नोंसोर सानैबो आंजों थांफानो हागोन औ जागोन दे दानिया जोंनो थाइजौ होगोन होननाया हरदो औ होगोन मानो होआ जानो मा जागासिनो बेयाव नेरसोन दादि बे आबैया जोंनो फैसा गैयाबाबो थाइजौ जासिदों बे आबैया जोबोर मोजां बिदि हामादै बाबुमोन बेबा बेसेबां खस्थ' खालामना लाबोदों फैसा गैया गारा लानो हामादै बेसेबां रां जागोन मादै थाइनैजों नांलाया दे उन्दै गथ' जानो लुबैयो आं अननानै होनायखौलाय मानो रां लाबावनो मादै नोंथाङा होनो नागिरदों आं गोजोनदों नाथाय नोंथाङा बेसेबांबा खस्थ' खालामना फान्थिं बायदों बिदियाव ओरैनो होजाया बिनिखायनो बेसेबां जागोन मादै थाइनैयाव जागोन दे रां होयोबालाय 20 रां होदो थाइथाम लांदो दे बाबुमोन दानिया थांदो मादैखौ सिगाङाव नुफेराखै बबेनिफ्राय फैदों नोंथाङा आं बे जायगानि नङा बिदिनो फिथाइ सामथाइ फानलाबायो आं दिनैसो बे गामियाव हाबफैदों आं ए नंगौ नामा बे बुरि बैसोआवलाय मानोथो एथ'ग्राब खस्थ' खालामखो फिसाला फिसाजोफोर गैया नामा मा बुंबावनो आंनि बाथ्राखौलाय मोनसे बेरामाव आंनि न'खरनि गासै थैजोब्बाय दायो आंहा रावबो गैला नोंथांजोंथ' जोबोर गाज्रि जाबाय दे मादै बिदिब्ला नोंहा फानबाय थादो आं थांनोसै औ थां दे थां बे सेंग्राया बबेनिफ्राय फैखो आंनि खामानियासो आद्रा थाबाय बे सेंग्राया फैयामोनब्ला दिनै आंनि खामानिया जाफुंबायमोन
जासुला बेरे फुंजानि बबाव थांनो नागिरखो आंहा खामानि दं आं दाबसे जायगायाव थांनि बेरे फुंजानि बहाथो मा खामानि ओंखारखो नोंहालाय दा फैफिनबा लावगिमोनहानि लांगोनानि दंग'आव दिंखिया मैगं रज'सो गारदोंनो एसे खानानै लाबोफालाय जागोन दे आं लाबोफागोन बेयावनो थाथ' आं जलंगा लायना फैनि बे गथ'आ बबाव थांब्रबलायखो जलंगा लायनो होनथारबाय आं दसेखौनो नेथ'नो हायासै आरो बे दा खानानै लाबोआबासो मोनगोन बियो आंजों फुङाव थाब सिखारना थाबायनांगौलै गबदा हायोब्ला खारनांगौबो देहाखौ थिग खालामना लाखिनांगौ नों हले फुंलांगासिनोलै जानायफ्रा एसे खमायनो जाबायदां खमायनो हायालै नेरसोन ओंखामफोरखौनो एसे जानो सानो नाथाय उदैनि खना खनला बुङागौ मानि गोजोना माथो आरो खारनायनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो हर गेजेरसिम उन्दुनोनो ओंखारा मेगना देग' देग' सामलायनाय बायदि जाना थायो बिनिफ्राय सोरांसेयावसो जा मोजां उन्दुनो ओंखारोना साना ब्रां ब्रां बेसेबांबा गोजौ जालायलायो सिखारनायानो हामबायलै बिदि उन्दुबाय थाबाथ' अलसिया जाखागोन बिनिखायनोथ' बिमाजों रायजाबाय थायो आरो नों देग्लाय मा सानखो आबादखौलाय मावगोन ना मावा जाखो मावनोथ' सानदोंमोनलै नाथाय बोथोरासो मा खालामोथाय अखा हागोन ना हाया बिबा थिं थिं दुंखावबायसो थादों माथो बै जासुलायालाय बेरे फुंजानि बबाव थांनो ओंखारखो जासुला बेरे फुंजानि बबेयाव थांनो ओंखारखोलै आंहा मोनसे खामानि दं हाब बेरे फुंजानि मा खामानि ओंखारखोलै नोंहालाय आंहा मोनसे खामानि दं गोनां खामानि मा एथ'ग्राब गोनां खामानि जाखोथाय बुंलांनोबो बाथारबाय माथो बिफा थैनानै थांनायनिफ्राय जोबोद खस्थ' मावनांदों गथ'आ माथो खालामनो मावाबाबो जेबो राहा गैया नेरसोन नों थायोना थाङो आं थांनोसै आंलाय बेयाव हारसिंनो माथो खालामबाय थानो थ'दो आंबो थांनोसै थ'दो बिदिब्लालाय लोगोसे थांनोसै दिनै गथ'फोरा बबेयाव गेलेगासिनो ना दिनै गुबुन जायगायावसो गेलेबाय नामा मैया माथो बे जायगायावनो गेलेबाय थादोंमोन एसे गामि गेजेराव हाबहैनांगोन दिनै आंनि खामानिखौ जाफुंहोथारगोन आं ओइ लायथो बेयावसो गेलेबाय थादों आरो बिसोरो ओइ बाबुमोन थाइजौ जानो नामा आबै दिनैबो जोंनाव फैसा गैया जों नोंथांनि थाइजौखौ बायनो हानाय नङा बाबुमोन आं नोंसोरनिफ्राय फैसा बियाखैना आं नोंसोरनो ओरैनोसो होगोन नाथाय नेरसोन दादैया बुंदों ओरैनो जानो मोना होनना नोंथाङा जोबोर खस्थ' खालामना लाबोयो होनना बिनिखायनो जोंनो थाइजौ नाङा बे नेरसोनखौ आं फोजोबनांगोनदां आंनि खामानियाव हेंथा होग्रा बे बाबुमोन आं दिनै गोबां थाइजौ लाबोदों आरो आं दिनै खस्थ' मावाखैथ' आं आरामै मोसौ गारियावसो गाखोनानै फैदों आं दिनै जेबो मेङाखै थेवबो जोंनो थाइजौ नाङा आइया बुङो गिदिर मानसिनि बाथ्रा मानिनांगौ होनना आरो नेरसोन दादिया मिथिब्ला आंखौ रायगोन गथ'फ्रा माथो थाइजौखौनो लानो नागिरला माबोरै होबावनो दानिया माबा मोनसे खायदा बोराय बाहायनांगोन नोंसोर थारैनो जोबोर मोजां गथ'मारथ' नोंसोर थाइजौखौ ओरैनो लायाब्लालाय मोनसे राहा दं नोंसोर थाइजौखौ दानो लादो फैसाखौ उनाव होदो नाथाय जों फैसाखौ नोंथांनो होनोनो हानाय नङा जोंनाव फैसायानो थाया दानो होआबाबो जागोन दे देनां जेब्ला नोंसोर देरनानै खामानि मावनानै फैसा मोनगोन अब्ला होबानो जाबाय नाथाय आबै जों देरगौमानि नोंथाङा थैलांगोन अब्ला सोरनो होगोन बे गथ'खौ आं जोबोर सियान माथो गथ'खौ मुहि होनाय गोहोआ आंनाव गैया जाबायना गिदिरब्लाथ' मुहि होनानै लांना थांबायमोन आं जेरैखि जायाबाबो बिसोरनो जाहोथारनांगोन अब्लासो जागोन आं थैब्ला आंनि गोथै हाखराव हैब्लानो जाबाय आरो नाथाय जों माबोरै मिन्थिगोन नोंथाङा माब्ला थैगोन नोंथांखौबा बबेयाव सावगोन मा जागोनलै बे गथ'जों मोनसे सोलो मोनबाय र' नै मैदेर फैदों
बोरो बबाव मैदेर दं बेयावलाय आबैया जोंखौ थगायदों आरो थगायाखै बिरलांबाय मैदेरा खि बिरनो हायो बि औ मालाबा बिरो दे बयबो थाइजौखौ थाइसे थाइसे लादो आरो फैसाया हरदो आबै जोंनाव फैसा गैया होनबाय मा फैसा गैया नोंनि सिफियावनो दं माथो बुरिनि बिदि बुंनायाव गथ'आ गावनि सिफियाव नायो अब्ला बियो थारैनो 50 रां मोनो नाथाय गथ'आ मिथिना मोनाखिसै गावनि सिफियाव राङा माब्रै थाखो गावनाव फैसाया दंखायो थेवबो गैया होनना थगायदों दानियाथ' लादो थाइजौ जागोन दे आबै जोंनो थाइजौ थाइसे थाइसे हरदो दासो जादों दा फिसाफोर दासो नोंसोर आंनि आखाइ मुथायाव फैबाय दानिया आं जा बुङो बेखौनो मावनांगोन नोंसोर बुजिबायना फिसाफोर औ बुजिबाय नोंथाङा जा बुङो बेखौनो मावगोन जों फैदो फिसाफोर बिदिब्ला आंनि उन उन नेरसोन जोंहानि बाबुखौ नुदों नामा बबेयाव थांखोथाय दाबो न'आव फैयाखै नुवाखैथ' बाजै बबावबा गेलेहैदोंदां ना आदाजोंसो बबावबा थांफादोंदां नोंदाया न'आवनो दं बिरदाव आरो राखेबाबो गैया बिमाया दहायनिफ्रायनो नागिरबाय थादों दहाय सानसुआवथ' बिसोर साथामखौनो लोगोसे गेलेबाय थानाय नुदोंमोन आं बिदिब्ला बबाव थांखोफालाय दासिमथ' फैफिननांगौमोन बिदि खालामफेरा माब्लाबाबो दिनैसो बबेयाव थांना थाहैखो ना साखनद्राफोरासो लांबाय नामा गिनायसो मोनबाय आं बिदि जाया बाजै नों जिंगासि नङा बाजै जों एसे नागिरहैनि गब्लाजों आंजों औ थांलाय थां गोसोआ मारैबा मोनथारदों आंहा बाजैया दानिया न'आव थांदो दा अनारो बाबुखौ दोनहैगोन आं गब्दा आरो नेरसोना दानिया गथ'फोरखौ नागिरनो ओंखारलांनायसै बिसोर गामि गंसे गिदिंजोब्बाय नाथाय जेरावबो नुवाखिसै गामि खाथि खाला मानसिफोरनावबो सोंहैबाय नाथाय जेरावबो बिसोर साथाम गथ'नि जेबो खौरां मोनाखिसै गब्दा बे गथ'फ्रानोथ' बबेयाव थांखोफाले हर जालायलायबाय दासिमहालागैथ' न'आव फैफिननांगौमोन थारैनो माबाफोर जाथाय जादों जानांगौ औ नों थार बाथ्राखौनो बुंदों बिसोरखौ सोरबा लिंना लांदों जानांगौ नङाब्ला बिसोर बिदि खालामफेरा दानिया मा खालामबावनो बबेयाव थांना नागिरबावनांगौ जाखो ओइलाय जासुला फैगासिनो बिनावनो सोंनोसै थलाय नुबाय बायदों खोमा जासुला बिरदाव राखेब अनारुमोनखौ नुदोंमोन नामा नों आं नुवाखै दहाय फुङाव थांनायानो दासो फैदों नामालै नोंलाय बबेयाव मा खामानि मावहैयामोन जोबोर गोनांथार खामानि मावहैदों आं बे जासुलाखौ एसे सोलायनाय बायदि नांदोंलै सिगांथ' मोजांनो रायलायोमोन दानिया बांद्राय रायलायला आरो माबा रायलायनाय फावाबो सोलायबाय औ आंबो एसे हमदांनो हादों आव फावा एसे सोलायदों दानिया जोंबो थांनोसै नामा दा हरावलाय बबेयाव नागिरबावनो गाबोन फुङावनो खाथि खाला गासै गामियाव नागिरहैगोन औ बिदि खालामनायानो हामगोन मा जासुला सानसेयाव बय दंमोन फुङावनो थांनाय दासो न'आव मोनफैबाय सानसे ओंखाम गैया दै गैया मानसिया बिदि जायो आं गोनां खामानि मावहैदोंमोन जोबोर गोनां खामानि मा गोनां खामानि मावहैदोंमोन नोंलाय सानसेमानि जाबाय दे दाना आथिं आखाइ सुना लाहैदो ओंखाम खुरनोसै आं ओंखाम जाया आंहा उखैनाय गैया मा मोनजादों ओंखाम उखैलायै बे गथ'आ मा जामारदों गाज्रि बारसो नांदों नामासै बिदिनो जागोन गाबोन फुङाव थांनानै गेद्दा अजानिफ्राय थाबिस लाबोगोन आं
जासुला नों बे थाबिसखौ गानना ला नोंखौ माबा सोलायनाय नांदों बारफोरसो नांदों खोमा गाननानै लालाय बेखौ आंहा जेबो जायाखै आं बेखौ गाना आं थांनोसै आंनि गोनां खामानि दं थारैनो मा जामारदों बे गथ'आ सोरबा मुहि होबायसो नामा बेखौ हमख्रबनानै गेद्दा अजानि खाथियाव लांथारनांगोन अब्लासो जासिगोन नों आंनि थाखाय आरो 2 गथ' मानसि लाबोनांगोन बुजिबाय ना औ आं बुजिबाय जोबोर मोजां दानिया थां 2 गथ'खौ लानानै फै आरो गोसोआव ला रावबो नोंनि आंगो गैया नों रावजोंबो रायलायनो मोना रायलायबाबो जोंनि खामानिनि बागै जेबो खिन्थानो मोना बुजिबाय ना दानिया थांदो ओइ जासुला बिखौ बबेयाव लांनो नागिरदों नों जासुला आदाया बुंदों आंखौ राखेब आदानि खाथियाव लाना थांगोननो मा राखेबा बबेयाव दं मिथियो नों नाथाय नोंथ' बुंदोंमोन नोंथ' जेबो मिथिया नों मा बाथ्रा लाखुमादों जासुला बबाव दं राखेब अनारु बिरदावा आं जेबो मिथिया थारैनो बियो माबा बाथ्रा लाखुमादों रैसुमै नोंखौ बबेयाव लांनो नागिरदोंमोन जासुला आदाया आंखौ राखेब आदानि खाथियाव लांनो नागिरदोंमोन बियो मैयानिफ्रायनो न'आव फैयाखै आं बेखौनो लायनो जासुला आदाजों थांनो नागिरदोंमोन अनारु आदा आरो बिरदाव आदाबो दंनो बिसोर गोबां गोमोन थाइजौ जागासिनोनो आंबो थाइजौ जानो लुगैदों थारैनो बे जासुलाया मिथियो गथ'फोरनि बागै बेनो लिंना लाङाखैथ' आं बेखौ संनांगोन अब्लासो मिथिसिगोन बाथ्राया मा रैसुमै दानिया नों न'आव थांदो आं लायगोन राखेब आदाखौ थांदो नों न'आव आंनो थाइजौ लाबोफा नेरसोना जासुलानि उन खारलांनायसै जासुलाया खारै खारै हाग्रायाव हाबफैयो नेरसोनाबो हाबफैयो जासुलाया हाग्रा गेजेरनि मोनसे दन्दराव हाबफैयो नेरसोनाबो मा जामारदों नायनो होननानै दन्दराव हाबफैयो दन्दराव हाबनानै जायखौ नुयो बिखौ नुनानै सोमोनाङो दासो बुजिबाय आं गासै जाथायखौ बे बुरिया जासुलाखौ मुहि होनानै गावनि गलाम खालामना लाबाय आरो गथ'फोरखौ मुहि होखादों बिनिखायनोथ' दाख्लै ओरैनो थाइजौ होनो नागिरदोंमोन आं माबा मोनसे खालामथारनांगोन आं गथ' लाबोनो हायासै आंखौ नेरसोना हेंथा होबाय बिनिखायनो आं लाबोनो हायाखिसै बे नेरसोनखौ आं जोबोर हेंथा मोनबाय बिखौ लामानिफ्राय बोखारनांसिगोन नङाब्ला आंनि साननाया जाफुंनाय नंला आरो 2 गथ'ल' नांसिगौ बिसोर 7 गथ'खौ सैताननो बोलि होनानै गोबां गोहो बोलो मोनगोन आं बिनिफ्राय आं गासै मानसिखौनो मुहि होनानै आंनि गलाम खालामना लागोन नोंनि साननाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा नेरसोन नों बेयाव माबोरै मोनफैखो दे फैबाय जेब्ला मोजाङानो जाबाय दे दानिया नों बिनिफ्राय माबोरै गलांबावनो जासुला मा जाखो नों मानो बे बुरिनि बाथ्रा मानिदों बिरदाव राखेब अनारु थ'दो न'आव थांनोसै बिसोर आंनि गलाम जाजोब्बाय बिसोर आं जा बुंगोन बेखौनो मावगोन नोंनि जेबो बाथ्रा खोनासंनाय नङा नों हाजारखि होख्रावना बुङा मानो साला गथ' सिखाव उन्दै गथ'खौ बुथारना गोहो बोलो लानो नागिरदों नों लाजिनो मोनाखै माखौ लाजिनांगौ जाखो लाजिबा खाजि गोमायो दे दानिया नोंखौबो मुहि होनोसै आं नाय नों नेरसोन आंनि मेगनाव नुगोन नों समायना नुथाय जेब्ला आं बेखौ बुंखांबाय जाबाय नों आंनि गलाम बुंदो नों आंखौ महारानी नाबे बिदिब्ला नोंनि मुङा नाबेसो अब्ला जोबोद मिनिथाव मुं हा नों माबोरै मुहि जायासै थारैनो नों माबा थाबिस गानना दं जानांगौ जेबो नङा आंथ' नोंखौ मुहि होनो हायासै नाथाय बेथ' हागोन जासुला बे सिखाखौ ला आरो थब स्र' खालाम बिखौ आं बिखौ दा बुंब्लाबो आंखौ सिनायनाय नङा बियो आंखौ दानमारगोन आं दायो बिनिफ्राय खारनांसिगोन जाबाय फैफिनदो आं जेसेबां हायो थाबनो 2 गथ' लाबोथारनांगोन नङाब्ला बे नेरसोना आंखौ हेंथा होबाय थागोन नेरसोना खारै खारै गामियाव थांफिनायसै आरो गामिनि गेद्दा मुंनि सासे अजानाव थांनानै अजानो गासै बाथ्राखौ खिन्थाजोबनायसै
बाथ्रायाथ' गिदिरानो जाबाय बिदिब्ला नेरसोन गोदो आं नोंनो जा थाबेसखौ हरदोंमोन बेनि थाखायनो नोंखौ मोहि होनो हायाखै बेनि जेबो गिदिर गोहो गैया बियो मोहि होनानै मानसिखौ आखाइ मुथा खालामना लायो दानिया जों मा खालामबावनो नोंथाङा थांना नायब्ला मोजां जागोनदां आं थांलायनाङा नेरसोन आं नोंनो मोनसे जिराद हरगोन बेखौ नों मोहि जानायफोरनियाव सारना हो अब्लानो बिसोर मोजां जागोन आरो नों बे थाबेसफोरखौ लांफा नों सोरखौबा लांफा आरो बे थाबेसखौ बिसोरनो गानहो बियो मोहि होनो हानाय नङा जागोन दे नोंथाङा बुंनाय बायदिनो मावगोन नेरसोन बेफोरबायदिखौ गोथाङै दोननानै मुलाम्फा गैया समाजखौ गुंलेल'सो खालामो बिसोरो नों बुजिदोंना आं मा बुंनो सानदों औ आं बुजिबाय नेरसोना गामिनि सेंग्राफोरखौ ताबिजखौ गानहोना लाना थांनायसै बिसोर थांनानै नुयो दन्दर मोखाङाव जासुलाया सिखा लानानै दं बिसोर सिरि सिरिनो गेद्दा अजाया हरनाय जिरादखौ जासुलानाव सारना होनायसै सारनाय उनाव जासुलाया हामफिननायसै नेरसोना दा बेयाव मा खालामगासिनो आरो आं बेयाव माबोरै मोनफैखो बेयो जोबोर गोलाव जाथाय उनाव खिन्थानोसै आं गबदा नों बेयावनो जासुलाजों थाथ' जों सिङाव हाबफैनि जागोन दे आं बायजोआवनो जासुलाजों थानोसै माबाफोर गोनांथि जाब्ला लिंहरब्लानो जाबाय जागोन दे फैदो सेंग्राफोर मा खबर ना बे आयं मोजाङानो दंना नों माबोरै हाबनो हाखो जासुलाया मा खालामबाय थाखो बायजोआव जासुलाया दायो नोंनि आखाइ मुथायाव गैलिया बियो उदां जाबाय दायो नों बबेयाव गबावगोन आंखौ माबा खालामनायनि सिगां गथ'फोरखौ खेबसे नाय बिसोरनि आखायाव देगारखौ नुदों आंनि मोनसे बिथोनावनो बिसोर गावखौ सुनानै लागोन बिनिखायनो दानो फावसायखा आरो आंनि खामानियाव जेबो हेंथा दाहोखा जागोन दे जों जेबो हेंथा होआ नाथाय बिसोरखौ जेबो खालामनो नाङा मोजांनो दानो बिनिफ्राय गिदिंलांफिन नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन गथ'फोर गोख्रै बायजोआव खारलां दा नों बबेयाव गबावगोन ना बे बुरि आंनि खाथियाव फैखानाङा आं जोबोर मोन्थोर गोरों दानो नोंसोरखौ फोजोबस्रांगोन आं मिथिगौ नोंनाव बेसेबां गोहो दं सेंग्राफोर बुख्रेबजोबदो बिनि हारा हुरा सेंग्राफ्रा नाबेखौ जोबोर बुग्लिजोबनायसै जाउनाव नाबेया थैनानै थांनायसै आरो बिसोरबो दन्दरनिफ्राय ओंखारना थांनायसै